खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। बरफुख्रिनि खुंगा 17थि रंजालि बैसागु फोरबो फालिनाया दिनै जोबथा सान। कहपुर हालामनि सिङाव थानाय बरफुख्रि गेलेग्रा फोथाराव बरफुख्रि हारिमु आफादनि बानजायनायाव खुंगा 17थि रंजालि बैसागु फोरबोआ साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंजादोंमोन आरो बेनिनो दिनै खुंगा 17थि रंजालि बैसागु फोरबोनि जोबथा सान। दिनैनि बे जोबथा खुंगा 17थि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिटिआरनि इयाम दावबायसा बर' बिथाङा बाहागो लाफैदों। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बिथां दावबायसा बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों बरफुख्रिनि आद्रायै लुफुंजानाय जौस्रांखौ बिटिआर सरकारनि बाजेटजों थाबैनो लुफुंना होगोन आरो गं 60 गामियाव हाबनाय बर'फोरनो सा 100 एम्फौ फिसिग्रा आइजोफोरनो रांखान्थि अनसुंथाइ होगोन होननानै फोरमायदों बिथां दावबायसा बर'आ। बेनि अनगायैबो बिथां इयाम दावबायसा बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै खोनासंनि। जोबोद गोजोनथाव बाथ्रा। आं गसाइनि अननायाव आरो रायजो राजानि अननायाव बे गहपुर हालामाव जोंनि आंगोनि मांगो जोंनि बर' हारि बे थानाय थावनियाव बोसोरफ्रोमबो आं रंजालि बैसागुआव फैनानै दुखु सुखु आं बाहागो लाफैनो खाबु मोनदों आरो देग्लाय जोंहा बरफुख्रि हारिमु आफादा खुंनाय खुंगा 17थि रंजालि बैसागु फोरबोआव आङो बाहागो लाफैदों। बे ओनसोलनि गासैबो बर' रायजो राजाफ्रा जोबोद हारि अनफावरि, गावनि हारिमु गावनि राव थुनलाइ गावनि सिनायथि बिथांमोना बजबनानै गोलाव सम रायजो जाबोगासिनो दङ। थांनाय गोलाव सम बड'लेण्ड सोमावसारनायावबो बे ओनसोलनि जोंनि बर' रायजो राजाफ्रा मैखोमै बाहागो लादोंमोन आरो बिथांमोननि गोबां सानथ्र'हायै अबदान दङ। आरो दिनै बेहाय जोंनि बिटिआर सुक्ति जानायनि उनाव 60खान गामिया हाब्बाय आरो माखासे गामिया हाबनो दंबावो। बेखौ लानानै जोङो दिनै एसे रायजोबो जिरायदों आरो जोंनि फैबाय थानाय समनि जि 60खान गामिया बोरै एडमिनिस्ट्रेसनाव बोरै जागोन बेखौबो सावरायनो आङो बिथांमोननो जोंनि जि मावनो गोनां खामानि बेखौ रोखायै फोरमायनानै होदों। आरो दिनै आङो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो नैबे बरफुख्रिनि जि आद्रायै लुफुंजानाय जि जौस्रां आं बेखौ देग्लायनि बिटिआर सरकारनि बाजेटनि गेजेरजों आं लुफुंनानै होगोन होननानै बिथांमोनखौ सानदों आरो बे जायोब्ला बिथांमोना गोबां सुंस'गोन। जिहेतु जौस्रांखौ नांगौ आरो बोसोरफ्रोमबो बिथांमोना बे हाबाफारिखौ खुंबोबाय थादों। आरो बेनि अनगायैबो आङो सेरिकालचारखौ नायो हिसाबै बे 60खान गामियाव हाबनाय बर'फोरनिफ्राय आं सा 100 जन एम्फौ फिसिग्रा आइजोफोरनो रांखान्थि अनसुंथाइ होगोन होननानै आं दिनै बुंदों आरो बिथांमोनखौ थाबैनो लेखा बिथांमोनखौ आंनो गथायनो थाखाय खावलायदों। बेनो बैसागुआ जाबाय जोंनि बर' हारिनि बयनिख्रुइबो आंगो, बयनिख्रुइबो अनजालु, बयनिख्रुइबो रंजासिननाय बोथोर बा फोरबो रंजालि बैसागु आरो बियो बर'नि माहारियारि फोरबो। बे फोरबो समाव जोङो गावनि दुखु दाहा गाज्रि मोननाय बेफोरखौ ज्राब गाननानै जोङो खनसे बयबो रंजायो आरो बेबायदिनो जोंनि गोसोआबो जानांगौ। सोरखौबा गाज्रि मोनदोंब्लाबो जों निमाहा होनानै जों खौसेयै जोङो आवगायलांनांगौ। आङो मिजिंथिगोन नैबे गहपुर ओनसोलनि बर' रायजो राजा बिथांमोना फैबाय थानाय समाव जौगालु खामानियाव बिथांमोना जाफुंसार जागोन। बिथांमोननि न'खर संसार लेखा फरायनाय आबाद मावनाय फालांगि मावनाय गासैबो जाफुंसारदों आं बेखौनो खावलायो। जोंनि बरफुख्रि हारिमु आफादा जोङो बरफुख्रि हालामनि सिङाव थानाय गासै 30थासो गामिखौ लानानै जोङो बोसोरफ्रोमबो खुंबाय थायो। देग्लायबो जोङो गासैबो बे 30थासो गामिफोरखौ लेंहरनानै दिनै बैसागु मेलाखौ खुंनाय जादों। दिनै जोंनिया देग्लाय बोसोरनि बैसागु मेलाया खुंगा 17थि। बे खुंगा 17थि बरफुख्रि हारिमु आफादनि बैसागु मेलायाव जोङो माखासे खेला दुला होदों बिदिनो आरो माखासे बिदिनो उन्दै गथ'फोरनिबो दोरों बोनाय, थालिर गाखोनाय, दाउ हमनाय बेफोरखौ जोङो होदों। आरो बेजों लोगोसेनो जोङो जोंनि गुबै खामानि दोरोङारि दामजुजों बैसागु मोसानाय बादायलायनाय बेखौ जोङो होदों, दा सोलिगासिनो दङ। आरो बेजोंनो जोङो खायफा गामियाव खाम दामनो गोरों बा दोरोङारि दामजु दामनो गोरों गैजोबैखाय बिसोरनि थाखायबो जोङो रेकर्डजों बैसागु मोसानायनि खाबु खालामना होदों। बेजों लोगोसेनो गासैबो रायजो राजाफोरखौ जोङो जोंनि बे खुंगा 17थि बैसागु मेलायाव बिथांमोनखौ बरायदों। गाहाय आलासिया मोनसे हारिमु आफादनि थाखाय मोजां रादाब लांदों, मा बुंगोन बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय? जोंनि गाहाय आलासि
मानगोनां बियो दावबायसा बर' सारा मोनसे मोजां खोथा होलांदों जोंनि बर'फोरनि हारिमु आफादनिसिम माने जोंनियाव मोनसे आद्रा थानाय जौसां दं बेखौ बिथाङा फैबाय थानाय समाव लुफुंनानै होगोन होननानै बिथाङा दिनै डिक्लेयार बेखौ मा थांखि लानानै बे मेला फाथिनाय थांखियाथ' बेनो माने बोसोराव जों खेबसे बयखौबो धोरोम राव गेदेर उन्दै रावखौबो बासिलायालासिनो माने गासिखौबो खेबसे जोंनि ओनसोलाव जयै लोगो हमलायनानै बैसागु बरायनाय बा बैसागु बिदाय हरनाय बे थांखि जोङो बेखौ लानाय जाबाय थायो। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकल'जि रेडिय'लजिस्ट सार्जारि डेन्टेल कार्डिय'लजि गैस्ट्र'न'लजि यूर'लजि डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सनोग्राफि OT थामहिनबा अपारेटिं थियेटार ICU आरो NICU PICU फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि C सेक्शन्स गल ब्लाडार स्टोन किडनी स्टोन एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।